हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। आङो दा मोनसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। Now I am going to recite in one poem. बेनो जाहैबाय सिमां रायजोनि दाउ मैना। बे खन्थाइया आंजोंनो सोरजिजानाय। दानिया नायलांदो। सिमां रायजोनि दाउ मैना। सिमां रायजोनि दाउ मैना नों, मोगथां रायजोनि मासे समायना दाउदै नों। फैलाव फोथाराव मोसौ फालोफोरा गांसो जाबायो नोंनिनो जेबोला उन उन। मानिबा मिजिं लानानै आवा फावा, बामब्लेमानि महर लानानै नागिरबायो आदार। हर गेजेरनि जोंथि गावदां अलंबार नों, खनखं जंलिब लिब, आखायाव गंसे घड़ी गाननानै रोमोन्दो मिनिहां महरजों मिनिनाय नोंनि। लाइफां बिबारफोरखौ मिनिग्लांहोनो हाग्रा सिमां रायजोनि दाउ मैना नों, मोगथां रायजोनि मासे समायना दाउराइ। थेंक्स।